Hi everyone, नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायखौ बावहरनाय थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनजोंहाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसै आरोना नोंथांमोनहा माबोरै दं आंबो मोजाङै दं दासान्दि। ओमफ्राय दिनै लोगोफोर जोंहा मा होनो माबायाव थांनो नागिरदों आरोना साहित्य सभायाव थांनो नागिरदों। स' दायो ओंखारबाय जोङो नै आंजों लोगोसे सासे दं बिनानाव। हाय होनहरदो दा एसे। ओमफ्राय दायो बैयाव माखासे दङ जों दायो थांगासिनो दं आरोना। ओमफ्राय थांग्रोनि साहित्य सभायाव थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय। नोंथांमोनहाबो नायलांफादो दिनैनि आंनि ब्लगखौ। जा एसे हायो देखायलांसैलाय नोंथांमोनजोंनो। नोगोर सान्दुं लोगोफोर नै। बिराद आंखौ नाहरबाय र' आं नोंसोरनो देखायहरनि दे। नै मानसिफ्रा नुवाखै गल' गल' नाहरजोबो ब्लग लानायखौहाय देन्जार गोजासो बिसोरो। दायो जों हिन्जावफ्रा साथाम आरोना बे ओमफ्राय आं साथाम आरोना दायो थांगासिनो नै हौवाफोरबो दं खोमसिजोंनो नुला। ओमफ्राय फाइनालि नै लोगोफोर जोङो दायो टट'आव दङ आरोना थांनोसै ओंखारबाय आरोना जोङो दायो माने जोंना रेडि जाखाजोब्बाय नालाय ओंखारखाजोब्बाय नालाय बिनि थाखायनो जों दायो थांगासिनो दं आरोना। दायो थांबाय थानोसै बिदिनो माथो खालामनो ना लोगोफोर थांनांखागौ नालाय थांनोसै। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बिदिनो एसे एसे शेयार खालामबाय थानोसै जा एसे हायो दिनैनि मिटिंखौ आरोना लोगोफोर। ओमफ्राय फाइनालि नै दायो जोङो जागोन जायगा खाथि मोनफैबाय आरोना। दायो बै फोथारावनो जादों आरोना जों मोनफैबायानो बे फोथारावनो जादों आरोना नै दायो मानसिफ्राबो एसे दङ ओमफ्राय दा बारा गैबाङा आरोना मानो होनबा दा फुं सम ना बिनि थाखायनो दा मानसिया बारा जाथ'वाखै आरो साननि समाव बारा मा होननाय प्रग्रामानो गैखायामोन आरोना होनजायो ओरैनो खन्थाइ आवरायनो बादायनाय बेफोरबायदि आरो। ओमफ्राय मिटिंफोराहाय मोनानियावसोमोन नालाय डेलिगेटसोमोन नालाय ओंखायनो बेसेबां मानि मानसि गैयामोन आरोना। दायो बादायारि फरायसाफोरल' दंमोन आरोना। दायो जोंबो सफैबाय थांना लाग्रोसै जोंबो एसे पेन्डेलसिम। दा बैफोरनि फिथाइखौ जोङो फैबाय थानाय समाव मोनलांबाय थागोन जोङो मिजिंथिदों। दाखालिसो रिजाल्ट होदों APSC आनजादनि सफैबाय दायो सोद्रोमाफोरा बिराद सान्दुं गासै लोगोफोर जोंनि बर'फोरा दायो मोनफैबाय जोङो। सा 14 ओमफ्राय बिथांमोना दिनै नोंसोरजोंबो एसे शेयार खालामबाय सेलेक्ट जादों थानोसै आरो बिथांमोनहा जा गावनि एसे आथिङाव हायो। गसंनायनि खाबुखौ जों दायो बिथांमोनहा साथामजों आरोना हिन्जावफोरा मोनदों। हौवाफोर दङ। दा जेखियानो जाया मानो नोंसोर फंबाय बिनानावमोनहाबो दिनै बैफोरबायदि। ओमफ्राय फाइनालि नै लोगोफोर दायो जोङो स्टेज सिङाव दंफैयो आरोना। ओमफ्राय प्रग्रामाहाय दाबो जाथ'वाखै आरोना दासो जानो नागिरदों खन्थाइ आवरायनाय जाथ'वाखै दासो जाहांहां जागासिनो दं आरोना। ओमफ्राय जों सफैग्रो मोना माने ओंखाम जानाय टाइम जाफैखाबायमोन नालाय बिनि थाखायनो दायो ओंखाम जाग्रा हटेलावहाय हाबनो थाखाय आवगायबोबाय आरोना जों लोगोफोरनि। ओंखाम जानो नागिरदों फानै ओंखाम जानो नागिरदों दायो नेगासिनो दं जों जानो जोमग्राफ्रा दायो जमगासिनो जानो जानाया माला फैयो। नुबाय दे सोना हो खेबसे सोना हो दे। नै अनला ओंख्रि लाब्रा सफैबाय आरोना जाग्रोनोसै जोंबो। दायो जाना फैखांबाय जों ना गोथाव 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 नंगौना नङामोन ओंख्रिया? गोथावमोन ना मा मा ओंख्रि खिथालायदो एसे माबा मा होनलायो फारसेथिं नाहरना थानानै जानो हाया जादों नामा फाग्लि ओरै नायहरबाय थाथारो दसेनो नाहरना मोनब्रबलायबावबाय बिस्रा। दायो गय जानायनि फालालाय गय जाहैनोसै मिनिबाय थानायखौबो रायो माबा मा नों मख'नो बानलु थ'बाव मोननांगौ मालाय बानलु संख्रि ओमफ्राय लोगोफोर दायो जों माने पेन्डेलावहाय फैफिनबाय आरोना जाखांनानै। ओमफ्राय नै बिनानावमोनहा स्टेजावहाय माने खालि जानाय स्टेजखौहाय फिलाप खालामनो थाखाय मोसानो नागिरदों आरोना दायो बिसोरो।
गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ गावगानो जेबोला नोंनि दिङाखौ गावगानो जेबोला। ओमफ्राय नै दायो लोगोफोर थायै दायो मोनानि 7टा 8टासो जालायलांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो डेलिगेट रुमावहाय हाबफैबाय आरोना डेलिगेट मेलावहाय। ओमफ्राय जोंना मेन थांखियानो मिटिङाव थांनाया बेनि थाखायसो थांखादोंमोन नालाय दायो जों डेलिगेट मेलावहाय हाबबाय जाथ'वाखै सारमोनहा फैथ'वाखै। ओमफ्राय नै डेलिगेट मिटिं गाग्राफ्रा आंना लोगोफ्रा आरो हाबफैजोबाखै आरोना मानसिफ्रा बाहेरायाव दंबावो। ओमफ्राय बे सिस्टारखौहाय मोसाहोग्रोदों आरोना बिनि उनाव दसे थानानै डेलिगेटखौ जागायसिगोन आरोना। नै जोंबो दायो खनायाव जिरायनानै दंथ'यो माने दसे वेट खालामथ'बाय आरोना। ओमफ्राय नै मिटिङाहाय जाबाय आरोना लोगोफोर जोंनियाहाय। ओमफ्राय दसे मोनाबिलि हारिमु मोनाबिलि प्रग्रामाव फैलायबाय आरोना नैबे फंबाया मोसादों जोंहा बिराद मोजां मोसादोंमोन माने जों फैजोबासै आरोना डेलिगेटआवसो दंमोन नालाय। ओमफ्राय दसे थानानै डेलिगेटआव जिरायनो बानानै दसे फैदोंमोन आरोना जों हारिमु मोनाबिलि बादायलायनायाव। दायो मोनायाव बिसोरोहाय कम्पिटिसन जागासिनो दं आरोना। ओमफ्राय जोंबो दसे नायनो फैबाय दसे थान्दै मेलावबो थाबाय दसे हारिमु मोनाबिलियावबो थाबाय बिदि जादों आरोना। दसे माने जिरायबाय थानो हायाना थान्दै मेलावथ' जिरायबाय थानाय बिदिखायनो दसे ओंखारबोदोंमोन आरोना जों बायहेरायावहाय। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो जोंना फंबायाहाय डिबाइट कम्पिटिसनावहाय प्राइज मोनबोबाय आरोना दायो लानानै फैबाय जोङो मोनाबायबो दायो। ओमफ्राय फाइनालि लोगोफोर नै दायो जोङो डेलिगेटबो जोब्बाय हारिमु मोनाबिलि बादायलायनायाबो जोब्बाय। ओमफ्राय जों न'आव फैबाय आरोना लोगोफोर मोनाबायबो हरनि 11टासो जालायलायदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामबाय। बिदिबा नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामबाय। बिदिबा बिदिखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय।